Hello everyone, welcome back to my Sanjana vlog. So guys, दिनै Sanjana vlog channel गासिबो फिन खेबसे बरलायबाय. So guys, दिनैनि vlogआनो जादों दिनै जों सानैनि बार्थडे guys. ओमफ्राय जेबो बिदिनो सेलिब्रेशन खालामा आरो लोगोफोर. ओरैनो जास्ट फिसा ओरैनो न'आवनो केक फिसा बानायनानै केक काटिं खालामनायदो लोगोफोर. So बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै. So नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय. हाय इखौ Hi. जों सानैनि बार्थडे दिनै बिब' फंबायनि बार्थडे ओमफ्राय नै इ सासेनिबो बार्थडे फैगासिनो ओमफ्राय लोगोफोर दा केक बानायनोसै जों न'आवनो नायलांबाय थादो माबोरै बानायो न' नै गाइस केक बानायनो थाखाय मा नांगौ जों लाजोबखाबाय रेडि ओमफ्राय दा बानायहोलांसै बायदिसिनानो ओमफ्राय दा जों मेथाइखौ माबाना लानोसै आरो लोगोफोर Ini tetelat. Dah ini. Emak. Bener. Idom. Kuku udah naik. न'आवनो बानायनाय माबायदि नुदो फिथाइ सामथाइसो बुंफुंजोबनाय जोंनि केकआ माबायदि नुदो नै टेस्टि ओमफ्राय नै बिलुनदो बाहाय साजायबाय सिम्पोल सा
Hello logoफोर जोंना केकखौ न'आवनो बानायबाय जाबाबो एसे दिनैसो फार्स्ट टाइम बानायदो आरो लोगोफोर केकखौबो बानायफेराखैमोन ओमफ्राय ओरैनो जानला मोनला बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय हाखांबायबो माखांबायबो ओमफ्राय मानसिफोरनोबो साहा होबाय बिदिनो बुद प्रसाद होबाय ओमफ्राय दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै स' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो